मारै गाननो रोङा जानांगौ जाखोरा दुरुं खाना हो नै दायो बेयाव बर'फोरनि हेन्डलुम नेशनेल हेन्डलुम एक्सप' होननानै बुंदों दा जोंनि बर'फ्रा बेवहाय माखासे दख'ना गाननाय जोमनाय फानफैदों आरोना बेवहाय जों हाबगासिनो दङ नै दायो हाबलांबाय नायलांदो बेंगालराव थानाय नोंथांमोन फैनानै नायफैलादो जेपि नोगोराव औ बानासबादि एरिया HRB लेआउट एरियानिफ्राय फैयोब्ला एसे गोजान जागोन 1 घन्टासो लायो लामाया नायफैब्लानो जाबाय 7 तारिख न 7 जुलाइसिम थागोन आरो फैना नायफैब्लानो जाबाय बेसे हा ओमफ्राय माबा लायो फन पे मा लायो दा आजिखालि बेनो जोबसै बिदागा मानो खेबनायखौबोसो बायो दिनै एसे बैसा सुबिदा जायो ने ओरै ओरै खालामना देखाय मोसालायनांगौसो बैसो जानाय मानसि नालाय बेंगलराव सफैनायाव एसे देरफुनायबासो अरजाया खङालि बाङालि दे हरै थाखुमानोसै होनबालाय खेबजायो दखाननिया खारबाय नै जोङो बेनोखा मा जायगानिफ्राय चिरां मा गामि nih. Oh. Jammu Kashmir. Mau Mbak? Jammu Kashmir nih. या भैया इससे क्या होगा कुछ बिजनेस नहीं है तो बिजनेस नहीं हो रहा है कितना दिन हो गया 2 दिन ना कल क्या इसमें कुछ हुआ था क्या प्रोग्राम नहीं ये स्टेज बना के रखा हुआ है मुझे आप लोगों का प्रोग्राम है क्या हाँ तो सर थोड़ा हम लोगों का भी सोच पेड़ ये हमें नहीं चाहिए उसके बदले में भी ऐड करो थोड़ा कस्टमर आना चाहिए सर हम लोग थोड़े आएगा शायद अभी भी 2 दिन हुआ है ना देखो सर हम लोग पेड़ लेने के लिए नहीं आए हैं ना हाँ हम लोग कुछ कमा के जाना है हाँ आपका नाम एजाज ओके कहाँ से कश्मीर ओके शुक्रिया नैबेयावहाय मा होनो स्टेज खुन्दुं दाग्रा माबासो दङ नैबे सोरखि Borpeta Assam. Assam है सर वेलकम सर अपने अखमर ओए अखमर वेलकम चिरां डिस्ट्रिक्ट नमस्कार नमस्कार
আমি ইয়াতে থাকে বেংগলোৰত হয় যাব ইয়াত কি কৰি আছে এই কিবা কোম্পানীত কাম কৰি আছে অনলাইন বিজনেছ কৰে হেৰি এইবিলাক হোৱাটছএপ ফেচবুকত পঠাই দিব হয় না হয় আমাৰ অলপ হেল্প হ'ব হয় না হয় এইটো চব ফেচবুকত কিবা ইউটিউবত পঠাই দিব পঠাই দিব দে তাহলে থাকে ভাল লাগি আছে বহুত ভাল অসমত চিৰাং হয় বড়ো বিজনী নহয় বিজনী এইটো কিবা বাক্সাই পৰে নেকি বিজনী হয় চিৰাং আৰু বেলেগ আছে কোকৰাঝাৰ ওচৰত হয় দে তাকে এনে চাবলৈ আহিছে আৰু বহুত দিন হ'ল না এনেকা আছে বহুত আছে অসমত মানুহ হয় হ'লেও এনেকুৱা কিবা কাপোৰ চাপোৰটো ইমান দেখা নাযায় না দে তাকে ভাল আছে বস্তু জানেনে আপুনি হয় জানো পুৰা গাই দিছে কালি না আৰম্ভণিৰ দিনা 24 তাৰিখ 24 তাৰিখ শনিবাৰ না শনিবাৰত আহিছিল গাই দিছে আৰু এই কিবা চিৰাঙত কোকৰাঝাৰ MLA লৰেন্স ছাৰ আহিছে নহয় আৰু এই হেৰি বাগৰুম্বা ডান্স দিছিলে মানুহ পাগল হৈ গৈছে মোক দুটামান সুধিছে এইটো নাম কি ডান্স আমি আহিবলৈ কিবা টাইম পোৱা নাই না ডিউটি আছিল হয় বিজি থাকেতো মানুহ হয় দে যাম আৰু নে গছলা গিয়া মণিপুৰী হিন্দী ইংলিছ That's all the Manipuri dress, right? Okay. Okay, thank you. Just looking. Assamese, Boro. You know Boro, right? Bodo people. Assamese. Okay. So you know no Bodo people? You know? You know Bodo people? No, you don't know. Why you don't know? You're from? Assamese. Assamese. You should know no Bodo people. Boro manu najane. Oh, itu koche mo. Oi, moi Boro. Yana thake. Oi, Bangalore thake. Gor? Goro Chirangot. Chirang. Bongaigaon osorot. Chirangor eta ifale আছে. আছে ইফালে আছে মই এনেকা ঘূৰি আছো আৰু দে তাকে कैसा है थैंक यू अजय सर कैसा है बेंगलर सिटीयावहाय दखना नायफैदों ना गोथां खालारा बे दंखायो बेबायदि खालार दं गैयामोन गैयाना Singsu. Pusai blalela. Pusai blalela. Oh. Tadi malah bang malah short है. So short. Mansi. ओमफ्राय केसथ' गैया फन पे गुगल पे सोजोब जाजोब ओमफ्राय कार्ड औ केस जोहानाव दं दांलै बुरिनाव दङ ला दङलाय खौ लानोसैनो नै जोंहा X लाखनायसो माबेखौ बेखौसो
Di mana puarna dintle एसे माबायदि kan जाहैदों नै जोंना बेंगलरावहाय दखना दखानावहाय बारा दाम नङा 2500ल'सो फैनानै लांफैनो हागोन इन्दिसि नांगौ ना मा नांगौ लांफै नै मेरला दंथारो मादैना जोंबो दखान दङ दां दखान गैया बिदिनो बिसोरजोंल' फैनाय जायो माबानि अफिस थ्रुयै फैदों आरो न' ओरैनोलाय उइभिं दङ इन्दियारिसो दायो आच्छा बिदिखौ बुरजा लाना फैनांगौ डाइरेक्ट अइभिंनिफ्राय आरो ना माबानिफ्राय लाना फैबाय आरो दे दे मादै हामबायसै खोन्थानायनि दे जिदुं खाथेलायनायनि नै बेखौ लानोसै दा बेखौ फुवारफिननायसैलाय नालाय जेबो नङाना मोजांथार बियो ना कालारा बेसांसिन आरो बेखौसो लानोसैलाय आरो दाना ना बेसेबांथाय बियो लाबाय बेखौ सेलेक्सना सोरनि नै सेलेक्सना आंनिसो आंनि सेलेक्सना नै नै मेदामनि थाखाय लाबाय मबे आर'नाइखौ आर'नाइखौ लादो दोनहर बेयाव लायोब्रा दोनहरखाबाय दा गोजाबो दङ बिजि खोमा गामियाव आरो गामिया अखायानो गाहाम गोजासो गैयानो नो गोजा लादो बेखौ लादो बे दंखालि गोथां दङ गोजायानो गोथां दङ नहीं सर माफ्रा लादो मोजां मोजां बे साबसिन ओइ बेयो ओइखौ लादो औ आर'नाइखौबो लाबाय दख'नाखौबो लाबाय वाव लानो फैखानानै लायाबा ना औ जोंलायलायखादों जोङो बेंगलराव फैनानैहाय ओरैनो थांस्लायस्लाय आखाइ गोजा बेंगलराव फैनायनि नामावहाय लाबाय नै गाइस नंगौना नङा मानोथो आखाइ गोजा थांबावनो ना फैदों औ बेखौनो हरदोंब्रा ओंखारलाङोसै गाइस लाबाय दख'ना लाबाय आर'नाइ लाबाय दायो थांनोसै खोमसि जाबाय नै नायदो मोनाबाय ओइ थिंना हरदो नै मेला फैसालै लादो हो मारै गाननो रोङा जानांगौ जाखोरा दुरुं खाना हो प्लास्टिक दिरुङालाय मिनो बे फाथोनि दिरुङालाय बेखौ साना खाना हो लोगोफोर दायो जोङो बेंगलरनि जेपि नोगोराव फैदोंमोन बेयाव बर'फोरनि मोनसे हेन्डलुम सेन्टार एक्सप' खालामफैदों गाननाय जोमनाय ड्रेस फानफैदों नोंथांमोनाबो फैनानै लांफैनो हागोन आंबो गांसे लाबोबाय दख'ना गांसे आरो आर'नाइ गांसे लानानै फैबाय बेयावहाय थांनानै मोजां मोजां ड्रेस दङ नोंसोरबो थांनानै नायहै जुदि बेंगलराव थानाय सोरबाफोर बर'नि ड्रेस दख'ना आर'नाइ गस्ला बायनो सानदोंब्ला नोंसोरो थांनानै बायहैब्लानो जाबाय आरो जुदि लकेसन नांगौब्ला कमेन्टनि गेजेरजों बिहर अब्लानो नोंथांमोननो हरनो हागोन स' लोगोफोर जोङो फैयै फैयै मोनाफैबाय दायो नै मोनसे कामार्शियेल स्ट्रिटआव दंफैसै बे कामार्शियेल स्ट्रिटआवबो हाबनो सानदोंमोन नाथाय बेयावहाय गारि पार्किंनि थाखाय प्रब्लेमखाय जों बेयावहाय हाबनाय जायाखिसै दा जों गावबागाव न'आव थांनोसै न'आव थांनायनि सिगां नोंथांमोनखौहाय मोनसे रिकुवेस्ट खालामो जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होदो जाहाथे उननि समाव मोजांसिन भिडिअ लाबोनो हानाय बायदि गोजोन्थों बाय बाय